अख्रां नों आंखौ माब्ला लानानै खारगोन आं बे न'आव दान्दिसेबो थानो गोसो गैला जिंगा दासि सना जेब्ला सम फैगोन गासिबो जाजोबगोन जों सानैनि मोजां मोनलायनायाव नोंनि न'खर आरो आंनि न'खर मोननैथिंनिफ्रायबो सापर्ट गैखायाब्ला जों सानैजों खारनानै हाबा जायाब्ला जेबो उफायानो गैखाया अख्रां नों माबा मोनसे खालामदो थाबैनो औ नंगौ आथरखि जों सानैजों खारनानै हाबा जायाब्ला जेबो उफायानो गैखालाबा नोंबो आंनि अनगा थांनानै थानो हाखालाबा आंबो नोंनि अनगा थांनानै थानो हाखालाबा आं हानाय नङा अख्रां नोंनि अनगा आया हाग्रा फुनाया बहा थांखो बिलाय अखा हानायाव र' नायनां हा बहा थांखो बिलाय आयै पापिया मा खालामनाय जाखो बियो मैथा खालामसाजों लोगो मोनलायबाय बियो मा जादों नोङो मा जालाबायखो मानो बुंबाबो बुजिथारै जाखो नोङो नों मालाय बेहाय मा मोनबाय थादों मा मोनबाय थादों लाजियाखिसै नोङो गोख्रैथौ मा मावबाय थादों नोङो आदरखि माबा फै लाजिनो रोङा नोङो आंनि सुकुरनि फिसाखौसो गोसोथारा नोङो माबा फै मुसुआव थां गोख्रैथौ दलद बे न' सिङावनो थाबाय था नोङो थाला होनानै दोननां बे सालियाखौ गाबख्रावबाय था नोङो बे न' सिंनिफ्रायनो बादा होबाबो मानिया हगारनां आरो बादा होबाय थादों नोंलाय दाबो थाङाखै नोङो दाबो थाङाखै हेल' ओइ बे फैसाखौ मानो होफैदियाब्रा नोंलाय मारै लाथ'नानै गियान गैयि जाखो गाबोननि गेजेराव होफैनो हायाब्ला दिगदारसो जासिगोन नोङो दे दोन आं नोंनि बारा खोथाखौ खोनासङा औ दे आफा नोंसोर मा जालायो जालाया आं बेखौ मिथिया नाथाय आं हाथरखिखौ बावनो हाया बेखौ नोंसोरसो मिथिगौ नोंसोर जानायजोंसो सुथुर नाथाय जोंथ' सुथुर नङाना जोंथ' मोजांसो मोनलायदों मोजां मोनलायनायाव बेसेबां गोथौ मोनसे हाबलायनानै दङ बेफोरखौ नोंसोर मा मिथिनो
अख्रां नोंसोरनि सिगाङाव खोथा बुंगासिनो दं नों मिथिगौना औ मिथिगौ आफा थेवब्लाबो आं हाथरखिखौ बावनो हानाय नङा दिनै हाथरखि बिमाया आंखौ गेटनिफ्राय नाख्रांहरबाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंसोर सानैजों जुदि गोरोन्थिफोरखौ निमाहा होज्लायोमोनब्ला दिनै गासिबो सोराङाव फैजोबगौमोन मा नोंखौ हाथरखि बिमाया गेटनिफ्राय नाख्लायहरदों बे माब्लाबाबो जानो हाया आं गनाया ओइ दाम गोसा हिनजाव ओइ दाम गोसा हिनजाव ओरै ओंखारबो मैथा खावलाया आंनि न'आव मा मोनफैदोंहाय बे खावला सिब्ला मा मोन्थाय दंमोन नोंहा आंनि फिसालाखौ गेटनिफ्राय नाख्लायहरनो खयलांनि माहाजोन नोंलाय गावखौनो अख्राङाव गाखोनो थानाय बायदि मोनदों नामा नोङो मा बुंदोंहाय बे गलामा मा बुंदों गोदो आंखौ बरायनानै लानो हायो दा आंनि फिसाजोखौ फिसालानो बरायदों नोङो नोंनि फिसाजोखौ नैबे थासान्दियाव आंनि फिसालाजों नोंनि फिसाजोखौ माब्लाबाबो हाबा होआ आङो आरो गारमा रानखांलायनायसो बुंबावदो नोङो गारमा रानखांलायनायसो आंनि फिसाजोखौ मुलि होनानै बरायनानै लानो नागिरदों नोङो सामलायनानै दोन नोंनि नोंसाजोआ नोंनि फिसाजोनिफ्राय साबसिन बिहामजो जानानै दिन्थिफैगोन आं नोंनो नायगोन आंबो नों माबादि बिहामजो लाबोनानै दिन्थिफैयो आंनि फिसाजोखौ बखिदोंथ' नोङो नायथारगोन आङो गलाम बे गलाम सोदोबखौ दामुबाय दाथा नोङो नोंसानिफ्राय गलामसिन नेहातसिन आरो बिदिसो होनबावदों नोङो गलाम नोंखौ दोननो नागारथारा आं नों गलाम नङाबा माथो नोंलाय गलाम नङाबा माथो हगार मा जादों नोङो आपिस्थ' दानावनो सुहाबनानै थाहैदों नोङो दानावनो सुहाबनानै थाहैदों लाजिदों दिनैनिफ्राय नोंनि नोंसाजोआ आंनि फिसाजों लोगो हमलायनांगौबा दिग्दार दं नोङो नायगोन आं नोंखौ नागारथारामोनहां बेखौ ओइ गलाम नोंबो नोंनि फिसालाखौ सामलायनानै दोन नङाब्ला हाथरखि नों मानो सिरि सिरि माबा मोनसे बुंदो ना नों बुंग्रोबासो आंबो बुंगोन नों सिरि थाबानो आंबो सिरि थागोन नों मिनिबानो आंबो मिनिगोन नों गाबबानो आंबो गाबफागोन मोजां मोनलायनायखौबो आंनो जुरिजेनदों आरो फोजोबनायखौबो आंनो फोजोबनोसै माने मा बुंनो सानदों नों अख्रां औ हाथरखि नों आंखौ बावनांसिगोन आरो आंबो नोंखौ बावनो नाजासै मा बुंदों नों आं नोंखौ बावनो नाजानो बेयो माबोरै जाथावगौ मानोना नोंसिनि आइयाबो आंखौ गनाया आंनि आफायाबो नोंखौ गनाया आं मा खालामनांगौ आं आन्दायजोब्बाय जाबाय अख्रां आरो जेबो दा बुंसै आं जुदि नोंखौ नागारनांगौ जायो अब्ला नोंनिफ्रायल' नङा बे बुहुमनिफ्रायनो जायखारलांगोन आङो नाय हाथरखि नों आंनि थाखाय जोनोम जायाखै नों गावनि थाखायसो जोनोम जादों नोंनि बिमा बिफायासो नोंखौ जोनोम होदों नोंखौ खांदों नों आंनि थाखाय बे बुहुमखौ मानो नागारलांनांगौ अख्रां नों सानदों नामा आं नोंखौ बावनो हागोन होननानै नोंनि थाखायसो आंनि जोनोम आंनि जिउआव नों गैयाबोला जेबो गैया आंनि मेगना नोंखौल' नुयो आंनि मेगना नोंखौल' नुयो नों मानो बुजिया आरो आंखौलाय माथो बुंबावनो हाथरखि आंहा खुगायाव बुंनो जेबो रावानो गैला
अब्ला बुजिबाय आं अब्ला नों आंखौ नागार मानसिगोन नायदो आंनि जिउआव मा जायो मा सानदों नों गावखौनो मा सानदों आंखौ मानो साननानै नायाखै मा नों थैना थांब्लानो गासिबो प्रब्लेमा सल्भ जागोन सानदों नामा ओइ आदुखि नों गावखौनो मा सानदों आंनि जिउआ नोंनिनो जाबाय आं नोंनो फोथायजोब्बाय नों मा खालामो खालामदो थैब्लाबो थाब्लाबो आं नोंजोंनो थागोन आदुखि नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि खोथाखौ दा बुंखा नों थैबानो आंबो थैफागोन नों थांना थाबानो आंबो थांना थागोन नों आंनि जिउसो सालिया बाहायसो हाखफा दोरि होनांगौ आंनि फिसालाखौसो माबा खालामसिगोन नामा बेलाय आंनि फिसालाखौसो सोबावदों नोङो आंनि फिसालाखौ आखाइ दा होनो मोजां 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 फोरो नोंनि फिसालाखौ सामलायग्राया फोरो नोंखौबोथ' सामलाय हाला माबा खोथा गैया मोजांजोंसो मोजां फ्रां बहा थांनो ओंखारदों नों आफा आं जायखौ नुब्ला आंनि गोसोआ गोजोन मोनो बिनि खाथियाव थांनो नागिरदों आङो मानो खनसे बुंनांगौ आं बुंदों नों हाथरखिखौ लोगो हमनो मोना गारनांगौ नोङो आफा आंखौ निमाहा हो आं हाथरखिखौ माब्लाबाबो गारनो हानाय नङा हाथरखियानो आंनि गासिबो मा होनदों नों मा होनदों आं नोंनि जोनोमगिरि बिफा आं नोंखौ मानिनांगोन नों जुदि मानियाब्ला आंखौ मोननो दा लुगैसै नोङो जारौ गाइखेरा लोंदो आइ नों बिदि जाया लोङा थानानै देहाया मा जानांगौ लोंदो आइ लोङा आङो उन्दै बिखासो नोङो बिमा नङा नोङो मा होनदों नों आइ आं नोंनि बिमा नङा बिमा बिफाया मालाबाबो फिसानि गाज्रि साना फिसा मोजांखौसो सानो जुदि आयै नों आंनि मोजांखौ हास्थायोब्ला आंनि साननायखौ मानो पुरा खालामा आंनि हास्थायनायखौ मानो होआ आंनि मोजां मोननायखौ मानो बोखानो नागिरो आयै बुं आयै मानो मा बुंबावगोन आइ गोबां हिस्ट्रि दं आइ
नों गासिबो लासै लासै मिथिलांगोन अख्राङा सासे मोजां गथ' आं बेखौ मिथिगौ नाथाय बिनि बिफाया मानसि मोजां नङा नों बेखौ मावदो गुबुनखौ मोजां मोन आं एसेबो बादा होआ नाथाय आयै बेफोर जाखांनाय जाथायखौ लानानै आंनि मोजां मोननायखौ मानो बोखारनो नागिरदों बिफायासो गाज्रि ना अख्राङाथ' मोजां मानसि आंथ' संसारखौ बिफाजों जायाना आयै अख्रांजोंसो जागोन नों आंखौ अख्रांनो हो आयै प्लिज आयै आंखौ अख्रांनो हो हामबायसै आं अख्रांखौ जोबोद मोजां मोनो आयै आं बेखौ जोबोद मोजां मोनो जुदि नोङो अख्रांजों हाबा जायोबा बयबो जोंखौ मिनिगोन मानोना बै समावहाय अख्रां बिफाया आंनि जिउखौ सिलिंखार खालामदोंमोन बिनि गोरोन्थिया माब्लाबाबो निमाहा होजाथावा ओंखायनो आं नोंखौ अननो हाया आं नोंखौ अननो हाया नों आंखौ दुखु दामोन नाथाय आयै आं आंनि गोसो गोरबो जिउ अख्रांनोनो गथायजोबखाबाय नोंसोर नोंसिनि गोरोन्थिखौ सुस्रायनानै ला आयै थेवब्लाबो जोंखौ दाबोखा आंनो अख्रांखौनो नांगौ आयै आं अख्रां नङाबा थांनानै थानो हानाय नङा